दा जोङो बेवहाय चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जि प्रेस रिलिज बे प्रेस रिलिजखौ जोङो नैबे थावनिनिफ्राय होनो नागिरदों। जि जाथाय जानाय एबा दुलाराय बर' फरायसा आफादखौ कास्टम बसुमतारिया दुलाराय बर' फरायसा आफादखौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बड'साखौ जि मुं सुनाय बे मुं सुनायनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ। दा बेखौ नोजोर बोनानै जोंनि बे प्रेस रिलिजखौ होनो सिगांदों। बिथाङा सिगां समाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानैनो जाथिनि थाखाय गोबां गिदिर गिदिर खोथा बुंलांबाय। बिथाङा दिनैहाय माबा जाहोननि थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय ओंखारनानै दिनैहाय नांगोल एबा BPF हान्जायाव एबा BPF जि राजखान्थि दोलो बे राजखान्थि दोलोआव बिथाङा जगदान खालामहैबाय। जोङो बेखौ जेबो सानाखैमोन बिथाङा जि राजनिति खालामो एबा खालामा बेनि खोथा। खिन्थु दिनैहाय जों नुफैबाय जि राजखान्थि आफादाव फैनानै बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बर' समाजखौ मोनसे गुबुंले खालामनो नागिरनाय एबा मुं सुनो नागिरनाय बियो जोंनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय आरो जों बर' माहारिनि थाखाय मोनसे जोबोद दुखुनांथाव जानानै फैदों। बिनि थाखाय जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो खावलायगोन बिथाङा जोंनि बर' माहारिनि थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थानो नागिरनाय बेखौ बिथाङा जाहाथे जोंखौ हेंथा होआ आरो जोंखौ जेब्लाबो मुं सुवा। मानोना जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि थाखाय बर' माहारिनि थांनाय थैनायनि थाखाय दिनै खामानि मावबाय थादों आरो मावलांबाय थागोन। बिथांखौ जोङो खोनादों बिथाङा थांनाय जि इलेक्सन बिथाङा बुंनांगोन बिथाङा जोंनि बिटिआर ओनसोलनि नङा, बिथाङा गलाघाट जिल्लानिसो। बिथाङा थांनाय जि इलेक्सन 19 तारिखआव जानाय इलेक्सन बे इलेक्सनाव बिथाङा भट होआखै। दा बिथाङा मानो भट होआखै जों बेखौ साननानै नायनांगोन। जोङो कास्टम बसुमतारिखौ जों सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव गोबां मान होयोमोन, गोबां सनमान होयोमोन। नाथाय दिनै जों फैनानै नुबाय बिथाङा राजखान्थि आफादाव हाबनाय लोगो लोगो बेयो माने बेनाव जाथिनि खोथा बुंदोंबाबो जों दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव खिन्थु दिनैनि बे समाव जों नुबाय बिथांनाव एक फथाबो माने जाथिनि सेन्टिमेन्ट गैया। बिथाङा जि खोथा बुंदों बेयो माने जोंनि थाखाय गोबां माने सहायथावै मोनसे दुखुनांथाव माखासे जाथायफोर एबा खोथा। दा बेखौ जों बुंबाय बिथांखौ बुंनांगोन बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानो जानगारलांखो एबा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानो ओंखारनानै गुबुन आफादाव थांनो गोनां जाखो। निस्सय बाहाय माबा मोनसे सिङाव थाखोमानाय जाथायफोर दङ, जों बेफोरखौ मिथियो। जोङो गाबोनहाय बेखौ खुला खुलि बुंनानै होयोबा बिथाङा गोबां लाजिनांगोन। दा ओंखायनो जोङो गावजों गाव बिदि जोङो लाजि फोनांलायनाय बिदि माबायाव थांनो नागिराखै। दा जोङो खावलायदोंल' बिथाङा जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारखौ जाहाथे मुं सुवा, हारिनि थाखाय मोनसेबो हेंथा खोथा बुङा, जों बेखौ खावलायदों। बिथाङा खोनादों बिथाङा खेराइ रिजर्टआव थायोनो, चिरांनि जि खेराइ रिजर्ट बाथौ खेराइ रिजर्ट बेयाव थायो। बेयाव थानानै बिथाङा मा खालामबाय थायो सानफ्रामबो जों बेखौ सानबाय थादों। बिथाङा बेबादि खेराइ रिजर्टआव थानानै एबा बायदिसिना ससियेल एक्टिभिटिस बे एक्टिभिटिसखौ बिथाङा खालामबाय थायो जों बेखौ खोनादों। बिथाङा बेफोरनिफ्रायबो गोजानाव थानांगोन। बेफोरनिफ्रायबो माबा मोनसे बार बारनानै एबा बेफोरनिफ्राय माबा मोनसे खोथा मोननानै जोंनि समाजाव गुबुंले बारहावा सोदों नामा सोरनिबा खोथा मोननानै। दा बिथाङा बेफोरखौ जुदि सानदोंबा एबा समाजाव गाज्रि खोथा बुंनो सानदोंबा बेफोरखौ जोङो सहायनानै थानाय नङा। जोङो बिथांनि हेंथायै जोङो गोख्रों राहा लागोन। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि मोनसे खामानि मावग्रा मोनसे आफाद। जों बाहाय जों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो रावनिबो हेंथायै एबा बर' माहारिनि बर' जाथिनि हेंथायै जों खोथा बुंनाय नङा। सोरबा कास्टम बसुमतारियानो जा सोरबा गुबुन सुबुङानो जा जोंनि बर' माहारिनि थाखाय जेबो हेंथा खोथा बुङा, जाहाथे जों बेखौ गोख्रों रावै खावलायबाय। आरो
बिथाङा जिबादि जोङो सिगाङाव खोनाबाय थादोंमोन बिथाङा BPF दोलाव थानानै BPFनि जि खामानि मावबाय थादों बे खामानि मावनाया बिनि खामानि मावनाया गोबां गुलुं गुजुं जों बेखौ खोनाबाय थादों। मानो बेबादि जादों? बिथाङा राजखान्थि आफादाव हाबनानै थानानै मोजां खामानि माव जों बेखौबो लुबैदों, खिन्थु अबेबा राजखान्थि आफादाव थानानै गुलुं गुजुं जानाय जोंनि दुलाराय बर' हिसाबखौ आफादखौ बखिनाय बेबादिया सोलिनाय नङा। बे मोनसे जोंनि जाथियाव गुलुं गुजुं थासारिया सोमजिगोन। बिथांखौ जों मिथियो, बिथाङा जातीय परिषदआव दंमोन सिगाङाव। दा बेनिफ्राय मानो ओंखारबोनानै BPF दोलाव जगदान होफैखो? दा बेयो मोनसे निस्सय साननो गोनां मोनसे खोथा। दा बाहाय माखासे गावनि आखल आखुनि खोथा थाबाय। दा बे आखल आखुखौ जों बुंनो सानासै, जाहाथे बिथाङा उनावहाय मोजाङै जौगालांनो हायो, मोजाङै खामानि मावलांनो हायो, जोंनि हादरनि थाखाय, जोंनि हारिनि थाखाय जोङो बेखौ आसा खालामो। आरो नेक्स्टआव बेबादि जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एबसुखौ जाहाथे बेबादि मुं सुवा आरो जोङो बेखौ खावलायबाय। आरो बर' हारिनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जि खामानि मावनो लाबाय थानाय, बे खामानि मावनो लाबाय थानायखौ जोंखौ गोसो गोथारै आरो सान्थि खामानि मावहैयो, जोंखौ मुं सुवा, बेखौ आङो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय।